मैगं खानो नागिरदों लोगोफोर दिनै मंगलबार ना मिरामिस जायो ओंखायनो न'आवनो माने मैगं मेरला दं नालाय ओंखायनो आङो खानानै संनो नागिरदों आरोना लोगोफोर बिदिब्ला बिदिखौ मोजां मोनदोंब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नै जोंहानिया बहा बहा थायो नालाय खांख्रिखलाया एम्फौफोरानो सुनो नागिरबाय थायो ओमफ्राय इयाव दङ नै इयाव दङ थुला टेङाबो दङ आरोना नै थाइजौबो दङ गोजौआवहाय मोनहांबाय आरोना मोनथाराखै ओमफ्राय इथिंजाय दङ नै आरो नै बेहायबो दोङो आरो नै माला माला जाना दोङो नै बेखौबो खासिगोन आरोना आङो मा जानो दङ आरोना एसे न'आवनो बेखायनो जोंहा बायनाय जाया आरोना मैगंफोरखौ खालि थाव संख्रि बेदर बेफोरखौल'सो बायनाय जायो आरो बानलुआबो नै थायसिगोन दानिया बेखौ खाना लानोसै आङो आखाइ फारसेजोंथ' बेखौ खानो हानाय नङा आङो नै इदिसो होनांसिगोनदां हानाय नङा आखाइ फारसेजों हादो माथो बेखौनो आलुजों फ्राय एवनोसै आं बै गोजौनिखौ हानला गाहाय गाहायनिखौल' खानोसै नै फान्थावफोराबो बाहेरावनो फान्थावखौ जानाय जाला नालाय न'आव ओंखायनो फानबायसो थायो नै थायगासिनो गोलाव गोलाव बानलुआबो नै थायहांबाय आरो नै बेथाय एसे जि जाथावथावखा नै ख्राम ख्राम जागोन आरोना आं बेखौ नै बेखौ हानोसै आं एसे ख्रि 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 जानानै दं आरोना फिथाइया ओंखायनो बेखौ खानोसै आङो लेस्रा जानोबा लेस्रा मोनगोन मैथा गोखा जानोबा मैथा गोखा मोनगोन मैथा गोखै जानोबा मैथा गोखै ओमफ्राय आरो नै मोदोमफुल दंफाङाबो थायथारसिगोन थायोना बारोसै आरो नायलाय ओइयो लावसो होनफ्लांलाङो खुमब्राया थाइख्रिहांदो नै वाव हांसोजों दाउ लकेलजों गोथाव जानो मोनजासिगोन आरोना नै इथिं पालें दङ फान्थाव थायनानै दङ मा जालु एम्बु खुगा होनदो ओंख्रि बायलायलायनाङा जोंहा केरेलायानो माथिं माथिं दंथाय एसे मोनबाय आरोना जोंहानि मैगं बारि बियो लोगोफोर सोरनिबा नांगौबा लांफैबानो जाबाय ओरैनो हरगोन आङो खानानै जोंहा मा मा गायनाय फानलु फिरिंगिबो दङ जि बोरदोन ना मा बुङो जि आराम मोनना दङ नै आयो अन्थाव बाथाव मोनना दंसोयो बिराद मोदोमफ्रु गोथाव आरो बानलु राजायाथ' साबद्रायबायसो जा गोथाव जाखायो आरो बैथिं नै खुन्थाया अनला जानो बिराद मोजां ना बाथोन जानोबो मोजां जि मोननानै दङ आरोना खानायानो जायाखै बेखौबो जानांसिगोन र' दाउजों अनला गोथावनो नै लोगोफोर बेखिनि मोनबाय लाइटजोंबो र' ओमफ्राय दंबावोमोन आं हानासै बेनो आलुजों फ्राय आराम थोसिगोन आरोना नै फिथाइयानो बारा साइज जानो रोङाखै आरोना अखा हाद्रायनायखायसो ना मासो एम्बु सुनायजों लाबजों आरो बेखौ नायथिलुलु आगैगे आबैबे स' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै टाटा बाय बाय